खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 11 आघन दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि नाजानायनि फिथाइखौ थाबैनो नुनो मोनगोन। हरखाब साख्रि आरो फालांगियाव खाबुफोरा मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोन आरो हेफाजाबारि जागोन। सावस्रिया गोख्रों जागोन आरो एसे थाबथानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन आरो फोथायथिजों लानाय थिरांथाफोरा थार जागोन। लोगोफोर आरो नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा दिनै मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों निला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो संयमजों दावराव-दावसिनिफ्राय बारग'गोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै रां खाथाय। नोंथांनि खामानि थिलियाव मोनसे गोजाम मावथांखिया आबुं जानायनि जाथावना दं। लोगोफोरा मदद खालामगोन। गोहोनि थाखोआ मोजां थागोन आरो यगा एबा ध्यानआ मुलाम्फा जागोन। दिनै नोंथांनि थिरांथा आरो खस्थ'नि गेजेरजों मोनसे गोजाम जेंनाखौ सुस्रांनो हागोन। दावबायनाया गोजोनथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थि आरो नेटवर्किं गोहोफोरा जोबोद मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। मोनसे सोरजिलु मावथांखियाव खामानि मावनाया जाफुंसार जागोन। जाफुंसार जानो थाखाय दिनै गोदान खाबुफोरखौ थाबैनो नाजावना लानाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ आरो गावजों गाव फोथायनाय मोननैयाबो बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। गोसोआरि बुजिलायनाय आरो धैर्य लाखिनाया दिनै गोनांथार जागोन। नोंसोर नखरनि बाथ्राफोराव समानथि गोनां थिरांथा लागोन। सावस्रिनि फारसे गोसो हो, एसे ब्याम खालाम आरो समानथि आदारखौ लाखि। नोंथांनि साख्रियाव दिदोमथि आरो मुलाम्फानि इसारा दं। साना गोसोआरि महरै गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो सम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा-साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर निला गाब। सिंह राशि। नोंथांनि सोरजिलु गोहोआ दिनै गोदान बिथांखिफोराव मदद होगोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै थागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय हराव थोजासे जिरायनो ला। दिनै नोंथांनि व्यक्तित्वआ जोंगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दावबायनाय आरो गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया दिनै मुलाम्फा लाबोगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया नर्मेल जागोन। गोसोआरि गोजोननाया गोनां। सोलोंथाइ प्रजेक्टआव जाफुंसारनायनि नेरसोन दं। गोजाम दावराव-दावसिफोरा सुस्रांजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि बेलेन्स आरो कूटनीतिआ खामानिखौ गोरलै खालामगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि नेरसोन दं। समायना एबा आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरा मदद खालामगोन।
गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार आरो निला गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि सोलो आरो मेलेमा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। दिनै नोंथांनि नाजानाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। सोलोजों रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि, खाफाला नोंथांनि फारसे दं। दावबायनाया मुलाम्फा जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नखर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सोलोंथाइ आनजादजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जाफुंसार जागोन। दिनै गोदान खाबुफोर आरो रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय मोजां जागोन। समाजारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। मकर राशि, आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया दिनै मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव मान आरो दावगानायनि नेरसोनफोर दं। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि थाखाय मोनसे सरासनस्रा रुटिन लाखिनाया गोनांथार। दिनैनि साना जिउराहायारि आरो गावारि बिथिंफोरखौ गोरोबहोनायनि बाथ्रा। गोजाम बिथांखिफोरा आबुं जानायनि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा आरो क्रिम गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रि आरो हेफाजाबारि नोजोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोदान मावथांखि आरो रां थिसननायनि सायाव गोसो हो। सावस्रि आरो समाजारि सोमोन्दोआ मोजां थागोन। गोसोआरि गोजोननाया गोनांथार। दिनै नोंथाङा गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरखौ खामानियाव सोलायनायाव जाफुंसार जागोन। समाजारि सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो हाथफ्ला गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो मोनदांथिया जोंखांगोन। सोरजिलु आरो आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिफोरा जाफुंसार जागोन। रांखान्थियारि खाबुफोरा मोजां जागोन। नखरारि सोमोन्दोआ गोदै थागोन। गावनि सिमां आरो थांखिफोरनि सायाव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। दिनै नोंथांमोनहा लोगोफोरनिफ्राय जर'खा हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।